बर' माहारिफोर साफ्रोमबो सांग्रां जादों। जोंनि साखाथि फाखाथि जोंनि न'फोराव देहा फाहामसालिफ्राव दावखा सिलाफ्रा बासा लानो हमबाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि बिबुंथियाव बर' माहारिखौ लानानै राजखान्थि गेलेनानै लुवाद बेरलाव जानानै बर' माहारिनि थै सोबनो हमबाय। सांग्रां जादों। I am from Uttar Pradesh and I support Bodoland. खुलुमबाय लोगोफोर, बे फुंबिलि समाव फेसबुकआव जे नुबाय थादों दायो जोंनि गोदानै दाजानाय बादि बंसुआ जे दिल्लीयाव थांदों आरो धरना बिथांमोना बड'लेण्डनि मुङाव थांदों। साबायखर बावदों हारिनि थाखाय एबा जोंनि मोननांगौनि थाखाय खुगासिनो थाखाय होख्रावनो थाखाय थांनायनि थाखाय जाहाथे बिथांमोननि होख्रावनायखौबो सासे खोमा खोनायै सुबुङाबो जे खोना मोनगोन बेखौ फोथायनाय थाबाय। बड'लेण्डखौ जों गासिबो हास्थायो आरो गासिबो नागिरो। जाय बर' माहारिखौ सान हर उन्दुनो होआखै जि सिमाङा बेनो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड। जोङो माब्लाबाबो बड'लेण्ड मोनाब्ला जों संसार जानो थाखाय जोंनि हान्थिनाय जोंनि मोन्थाय बेफोर गासिबो खोमाना लानो गोनां जागोन। मोनसे समाव गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जों गुबुन हारिजों जों बिथांमोनजों रुजुनो हाया, बिथांमोनजों जोङो गोरोबलायनानै जों संसार जानो हाया। नाथाय बिथांमोननि जि बिबुंथिफ्रा दिनैनि समाव गुबुंले जालांदों, गोमालांदों। मानोथो बिथांमोननि साननाय हनायफ्रा एक्सुवेलि समाजारि नङाबो जानो हागौ, बिथांमोना बाथ्रानिल' जानो हागौ समाज। नाथाय बिथांमोननि जि एक्टिभिटि बेफोरो समाजनि नङा। आं सिदायै बुंदों, मानोब्ला जोंनि दिनै गोबां जोंनि बर' माहारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां सोमावसारबोदों, गोबाङा थैदों, गोबाङा होसोजादों, गोबाङा जोबना दोनजादों। दिनै सार रन्जनमोन बायदि खोनाफेरि बर'बो नुफेरि जाथायफ्रा दिनै जादों। नाथाय मोनसे समाव गोबां नब कुमार करनियाया जि बुंदोंमोन सेन्ट्रेलाव बड'लेण्डनि जेबो इस्युआनो गैया बेखौ मोना होननानै, अब्ला जोंनि बर' माहारि गोबां आफादफोरानो फट' सावदों, मा सावदों, दावराव दावसि खालामदों। मानो मोना होनदों? जेब्लानिसिम जोंहा बर'आ सासेब्लाबो थांनानै थागोन बुहुमाव अब्लासिम बड'लेण्ड सोमावसारनायखौ गारनानै थागोन। नाथाय बेफोर सिमाङा दिनै बहा थांखो? जोङो सानफ्लाङो दिनैनि दैदेनगिरिफोरखौ जोङो भट होनानै देरहाहोयो। बिथांमोना बुंदोंमोन मोनसे समाव बुङो एबा जि जों सरकाराव फैयोब्ला जों मानसि दैथायहरनो हायोब्ला दिनै जोंनिनो मोजां, बड'लेण्डनि थाखाय आंखालनि थाखाय खोथासिगोन। नाथाय बे बाथ्राखौ रायजोफ्रा फोथायगोन ना फोथाया? नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो, जाय पलिटिक्सआव जाय सुबुंफ्रा जि हंगदनफोरा बे बाथ्राखौ बुङो बियो नों आंनि थाखाय हारिनि थाखाय नङा, बियो गावनि स्वार्थनि थाखायसो बुंदों। मानोब्ला माब्लाबाबो पलिटिकेलाव थानानैहा खुगा सिनो हाया। मानोबा बैनिफ्रायनो बेथनखौ मोन्दों। आं सापज बुंनोसै, आङो बिजेपिजोंनो दङ, आङो बिजेपिनि बिरुथि आं माब्लाबा बुंनो हाया। जोंनिया उल्था, जोंनिया दैथायहरो जोंनि आंखाल जोंनि माबा खोथा बुंनो थाखाय। नाथाय गाज्रि मोनहैब्ला आरो गावनि जि पजिसनाव मोनहैब्ला बिथांमोना उल्थासो मा खोथाखौ बुंहैनो हाया। बेनि थाखाय बे खोथाखौ दाबोथाय जों हारिनि थाखाय बुंहैगोन मागोन होननाय खोथाया एखे नंखाय। मानो नंखाय? दिनै बेखौ नंगौ महर होनो हायाखै, बेनि थाखाय आं बुंदों बेखौ नंखाय। नाथाय जाय सुबुङा हादोरनि थाखाय सानगोन, हारिनि थाखाय सानगोन, बिथांमोना जोंनि बिनायखौ नङाबा जों रिजेनखौनो होगोन, बिदि बुंनो हागोन। गोबाङा ओंखारगोनबो रिजेन होनानै, मानो जों सोमावसारगोन होननानै। बेसोरसो ग्रेट लिडार, बेफोरसो मोजां। जोंनि साननाया, जोंनि नागिरनाया दिनै मा जादों? अनला खारै बायदि मैखारि जालांनो हमदों। जोंनिया जि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय बेयो गोरोबलाया। मानो खौसेथि खांख्राय होननानै बुंदोंमोन ना, नाथाय जों गावजों गाव खांख्राय, गुबुनजोंबा जोङो सोनारलायनो हायो, गावजों गाव सोनारलायनो हाया। निमाहाखौ गावजों गावसो होनो हाया, गुबुनखौ होनो हायो। जोंनो थाखाय गोबां गिदिर गोरों गोरा मानसि नांगौनि गोनांथि गैया। बे बाथ्रानिल' भइसनिल'। नाथाय प्रेक्टिकेलि हादोर सिबियारि मानसि नांगौ जोंनो। समाजनि बेले बेजेखौ बुजिग्रा मानसिसो नांगौ जोंनो। सोरबा टेलेन्टनि गोनांथि गैया, बै इडुकेसननि कागज पत्रनि गोरों हिखित बिदि गोनांथि गैया। बिथांमोन बायदियासो दिनै थगायदों। गोरोन्थिखौ सोर मावबाय थादों? गोरों मानसियासो गोरोन्थिखौ मावदों। बेंग्रा बेंग्रा रावबो गोरोन्थिखौ मावाखै, मिथिगौ ना?
जोंनि सोमावसारनाया बै माबा उदालगुरियाव पुलिस स्टेसन मोननै मोनथाम नांगौ बेनि थाखाय नङा गुबुन हारिफोरनो मोजां एसेम्बलि हल नांगौ कमिउनिटि हल नांगौ बेनि थाखाय नङा जोंनि सोमावसारनाया हानि थाखायसो दिनै हानि मोनथाया बहा थांदों दिनैनि समाव गुबुन हारिया हामियारिखौ बेसे खालामदों जोंनि हारिया हामियारिखौ बेसे खालामनो हादों गोबां साननांगौ खोथा आरो गोबां खोथा दङ बुंनो नाथाय समाबो मिलाया आरो जोंफोर बुंनोबो समायना उत्तर प्रदेशनि सासे यं सेंग्राया I am from बड'लेण्डखौ सापर्ट खालामदों I support दिल्लीनि गोबां सेंग्राफ्रा दिनै सापर्ट खालामदों बड'लेण्डखौ नाथाय दिनै जाय सुबुंफ्रा बड'लेण्डनि मोना बड'लेण्ड गैथ'वा इसु गैथ'वा होनना बुङोब्ला मुसुखा सावोमोन जों खायोमोन बिसोरबायदिनि खुगानिफ्रायसो दिनै बाथ्राफ्रा ओंखारदों जोंनिया मानसिफोरासो बड'लेण्डआ मोना होननानै गैथ'वा होननानै गैथ'नाय गैथ'यैनि जेबो सोमोन्दो गैया जोंहा जोंनि राइट बियो बे राइटखौ जों मालाबाबो गैथ'वा होनना बुंनो हाया जेब्लासिम थागोन बे दोङो बड'लेण्डआ दोङो मानोबा जोंनो मोनथायखौ होखादों लामाखौ होखादों बेयाव नों आंनि रावनिबो खहा नङा सेन्ट्रेल सरकारनिबो खहा नङा बेयाव मानोबा मानि पावारखौ लानानैसो गिदों गोबां पलिटिसियानफ्रा बेसेबांसो समावनो बर'फ्रा गोबां रोखोमजों नाख्रेबदों बर'फोरखौ बर'नि गेजेरावनो बर'खौ पलिटिकेलाव बोख्रावबाय इउनिटियाव गैला आरो नै धोरोम लानानै बोखावनो नाजादों बर'आ होमबालाय बहा खौसे थाबावगोन जेब्लासिम जोंनि भारत हादराव बे धोरोमखौ लानानै पलिटिकेल गेलेनाय गेमा जोबा अब्लासिम जोंनि बे भारत हादराव माब्लाबाबो इउनिटिया थानाय नङा इउनिटिया जोबनायनि लामायाव फैबाय थादों गोबां गाज्रि राजखान्थि गेलेदों आं बुंनांगौ नङा साफ्रोमबो मिथिदों मिथिनायल' नङा प्रेक्टिकेलाव नुदों जों दायो प्रेक्टिकेलाव जिखौ नुदों बेखौ जों नुदों जोङो जाय सुबुंफ्रानोखि बड'लेण्डनि खोथा बुंगोन बाथ्रा बुंगोन आरो जिउ दान होनायनि सोमावसारगोन जों बेयाव बाहागो लागोन जोंनि साफ्रोम सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लागोन बेयाव जों रावखौबो ना होना जि हंथनानै ओंखारबो जि पलिटिकेलानो फैया मानो जोङो बड'लेण्डनि सोमावसारनायाव बाहागो लागोन We support Bodoland. भाई गोल्डी भाई अभिषेक भाई Voters from Delhi, we support Bodoland and we are in favor of Bodoland. Please make one state of Bodoland. Voters from Delhi, Bodoland. साफ्रोम जुवास लोगोफोरनिफ्राय आं मोनसे सोंथि सोंदों साफ्रोमबो एप्लाइ खालामदों जायफ्रा नायदों थाम्फै दांग्राया गोथै बोरमानियाव बांसिन थायोना गोथां बोरमानियाव बांसिन बायो माने गोथां बोरमानियाव बांसिन बायोना गोथै बोरमानियाव बांसिन बायो थाम्फै दांग्राया नोंथांमोना नैबे बाथ्राखौ नायगोन जोंनि समाजाव पलिटिक्सआव मानसिफ्रा मासिम बारा गोसो होदों नाय आरो एन्सारखौ हरगोन